खुलुमबाय फोरांनि जबान लुइसना थमखौ फिन खेबसे बरावबाय सबाय माजियाव जे फवारनाय महर लानसानाफोर दामुगै ओमफ्राय ब्लस्कफोरा जोस्रायलांबाय जाबाय फ्राय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामबाय आङो इनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान बायसानायखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना सोनाफोर इनिफ्राय नायदो लिलि लाला ओंखारदों हाबाफारियाथ' जोबनो थांखाया बिमा बुरैना मा हाबाफारि एकदम साइकेलखौ नारगोनसो बिथाङा सबसे फार्स्टआवनो नायदो सेन जनानै दङ आरोना टुक्रा टुक्रि जबाय थादों बेना साइकेला बारा गोबाव जायाखै सेनासो एसे बोरैबा ना गावनि सलायनाय सिस्टेमासो आलदा रोखोमनि आं बुंनो हाला बाट सेना जबाय थादों स' बेखौ फाहामनो लांनो नागिरदों आरोना बेनिफ्राय आरो बुहुत खोथा शेयार खालामनांगौ बुहुत शेयार खालामनांगौ दं नोंथां मोजांहाय स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय मिसुआव बिहरनाय एसे लिपस्टिक फोनदोंमोन बारासो जाखोना माखौ अयथासार मोनबाय आङो बै रानखांखां लिपस्टिकआ लिकुइडा बेखौ फोनदोंमोन आङो आं बेफोरखौ बारा बाहायफेरा माने माथो फोननानै सिपकिनानै थायोलाय बेफोरो लं लास्टिंनि थाखाय लं जार्निनि थाखाय मोजां ओमफ्राय आंनि थाखाय मोजां नङा आं बारा हाया आरोना फुगारबाबो खारा जालायो आरोना एसे सा सानिखौ फुगार नागिरदोंमोन आखायाव नांलायलाया आरोना एकदम वाटारप्रुफ दाम खमनिसो ओमफ्राय सोरनाबा बारा मोनखोना माखोथाय बारा नांनाय नुखोना माखोथाय मिन्थिला आङो बोरैबा नुबाय आं बांद्राय फोनबाबो हालखासो फोनो स' सोरनाफोर रिक्सा नेदों आंना खाफाला बिदिनो जेला नांगौ एला रिक्साखौ मोना जेला नाङा होमबा एभेलेबेल नेगासिनो दङ दसे नेनोसै आरो मोनथाराबा साइकेल लानानै लांसै ससे मोनबा गाखोहैलाबायनोसै आरोना नायदो सोनाफोर थाबायमारनांबाय आरो जोङो रिक्साखौनो मोनमाराखै ससे थाबायनानै बयनिफ्राय मोननाया मोनखागोन अब्लाबो खाफालानो डेन्जारास नारदो नोंथां नारदो सेन लालायनाय प्लास्टिकआव नैबेहाबो बाजाया जाहैदों ससे गोलाव थाबायनानैसो ओमफ्राय जोङो मोनबाय आरोना टट'खौहाय ओमफ्राय थिखोबाय नै जेने थेनेनो ओमफ्राय एकदम हमथालायनानैसो लांनांबाय नङाबा गोलैगोन ना बे फिर जायो लामा सामा आरो दिनै रबिबार खामोन बिदानिया दिनै मोनलांला आरोना दखानाव लाफिनबाय ओमफ्राय नै बेनोसो नै बेखौ लाबाय ना ने ओंखारला ओमफ्राय मानसिया फैदा फै बिदानाव साइकेलखौ ओमफ्राय बिदाया दसे थिखोथ'बाय आरो बायबावनांगौ ना नोंसोर गोथ'नाङा ओमफ्राय नै बेहा ओंखारानो सालायनो दावराव नानि दादाया न'आव लाखाबाय फैखागोनसो ओमफ्राय मा होनो बेहायनो MRM हस्पिटालनि खाथियावहाय बाथा दङना बेहाय हाबबाय जोङो सिदिनो माने बिथांनो जुथा नांगौ आरोखि स्कुल ड्रेस ओमफ्राय बेयावनो नै सासेया साइकेलजों गेलेनाय खुसुर खासार आं माने ग्लासटा सिफायलांबाथाय फिसाजोआ आंहा थैसिगोन आरोना गैया सनाफोर बाथायावनो जुथायानो गुफुरबो गैया गोसोमबो गैयानो गुफुरा ओमफ्राय जिनिल' दङ जोंनो जिनिखौ नाङाना खम जारला फैदा ओरैबायदि दिगदार ना माने रिक्सायाव गाखोनायाबो आंसो हमथानांगौ जाहैबाय आरोना माने दोननोनो मोना आरोखि गावजों नांजाबथारनांगौनो आरोखि गावनि नामै लाबाय नालाय एकदम गावनि आरो एकदम गावजों नांथारनांगौ दहाय बिजाल लानाय देखायदोंमोन ना बेखौबो माने नेरैनो आंनो लानांबाय आरोखि लाबाय एबारनाथ' बाथानि मोनाखै नालाय खदमतलायाव सिदा फैनानै माबानि गोसोमा अजन्तानिखौ लाबाय ओमफ्राय गुफुरा खादेमनिखौ मोनबाय आरोखि ना खादेमा ओरैनो मोजां आं खादेमनिखौ गोदो सिख्लायाव गानखांबाय मेरलानो बिराद लास्टिं जायो आरोना दा बिथांनि जुथायासो मादि लास्टिं जागोनथाय मा होनो बल जैनो सिमेन्टखौ माखौ जोफायोथाय सेस टुक्रा टुक्रि सिफ्लंजोबो लास्रांबाय दिनै बेसोर सानैनिनो बाजारनाय बिमाना बाहागो गैला जेबो दिनै आरोना फैबाय नालाय फैबाय खनसेनो लागावलांखानोसै आरो सनाफोरना नायदो क'क्राझार बिशालावबो मानखोखाबाय जोङो नायदो मा लानाय जायो नायदो मा फिसा मोनाबाबो लाना फैफानांगौ जायो आरोना मोनागौबोलायबाय आरोना बे लेथेर फेथेर फिसा फिसौ जि बासिनानै एकदम दै गांबोबाय ओंखाम उखैबोबाय फ्रुटिसो लोङै फैबाय जाग्राबो लाबाय दिनैसो क'क्राझाराव बेरायनो मोन्दों होननाय बायदि आरोना जा हां थोनो मोनजोबखाबाय मोनलों नुलायबाय आंखौ अमा माखौनो एथ' गोबाव जि बासिबाय थाबाय जानो सनाफोर जि जोम दहायो माबा गुफुरा सुनानै राननायफ्रा दासो रोगानो हाबाय आरोना दहाय रानस्लाबाखैमोन बजाय खामानि जानानै थाबाय सनाफोर बाजारा ओमफ्राय मनासे ओमफ्राय नायलाय मा लायनो थांदों मा लानानै फैखो आंनो बेयाव नायै खिथाजोबनांगौ नोङो बबे मेपा बबे खाथियाव बबे देशआ बबे खाथियाव दङ सेस खिथाजोबनांगौ आंनो
Do you understand that? Okay. ओमफ्राय नै सब फिसा फिसा रायजो राजाफोरनि गोजा बिशालावलाय आरो माथो गथ'फोरनि आन्था आं बिशालावनो लानानै फैयो ओरैनो नै ससफ्रा गिदिर गिदिर लानानै फैखाबाय बे नानि मोननि गोजा बिराद किउट किउट मोनो गथ'फोरनि आयौ नायसाय बैसागोनि नामाव एसे माइसि अन्थाव बाथाव गथ'फोरनि गस्लाफ्रा नै बांद्राय नङा इयो बेसेबां लाया 219 थाखा आरो अन्थाव बाथाव गोजा फिसालानाबो ओमफ्राय माबा इय' हानि सिंसो लानानै फैलायबाय हेब्रे माब्रे नै मा बिफाजों आं होखार हरजासिगोनसो आयै ओमफ्राय बेहाथ' भगबान बिशालाव सोफानानै साइकेलखौ बेयावसो बेहा गेलेनाय सुखु सान्थि बेखौ सोनानैसो नङाबा गस्ला पेन्टखौनो बासिनोमोन नंलामोन आङो नानि बिसिनायाव थिखोआ माव बिराद गाखोबायबो बेस्रा साइकेल फिसा मोननायनि खुसियावनो आरोना दहाय थांनाय समाव जाखिनि जालांनायमोन न'आव माबाया गाइखेरा बिलाबो मालाबो नङाबा गोबाव जाबा बियोमोन बियो आरोना जानो बियोमोन जेखि जाया जायगायावनो जानो बिनो नागिरो आंना फिसायाहाय बेनिफ्राय दिनै जेबो नाङा नै खोमसिबो गुलायबाय जेबो गैया खालि गेजेरावनो दैल' बिनानै लोंदों आरोना दै लोंनो होननानै बियो गथ'आ अन्थाव बाथाव ओमफ्राय बे लोंनायल' ओमफ्राय बे साइकेलावनो लुखुर लाखार गेलेनाय अन्थाव बाथाव जाबाय 500 थाखानिल' बारा नङा 1050नि दंमोन मोनसे मजबुतआ गेदेरफोर नारजाग्राया बेखौ लायाखसै बेसेबां गोबाव गाखोबावनो बेलाय होननानै बेयावनो कुथुर काटार गेलेनानै कुथुर काटार बख'थोंसै बेखौनो नायलाय जि अन्थाव बाथाव गैया माबा होनो बिफानि खामायनायखौ एसे गारनानै फैलायबाय फिसाफ्रा आंना बिमानि जेबो गैया बिमाना एसेल' ओरैनो फिसाल' दे ओंखारदो बाबा बिसिनाया आं साफा खालामसै नै दहायनि जि गोरान थिखांलांनाय मा थिखांलांनाय जेव जाजोबनानै दं आरोना हायो इसोर सासेया ओमफ्राय बोस्रांखांबाय सनाफोर स्रांस्रि फिसाजोखौबो फुथुबाय आङो ओमफ्राय माथो होनबावनो ओंखारबानो फैसा नङा होमबा फौजि बिथांजोंसो रायजालाय लांसिगोन आङो दोखोनो आरोना होखारहरजानाय जासिगोन मा एथ' खरस खालामो नों होननानै बिदि बुंनानै रायजागोन होननानै फिसाफोरनो बायाबाथ' जायाना मा होनो बैसागोनि नामै बायनानै होबाय आरोना बैसागोनि नामै माने बायिआबो गोबाव जाखाबायमोन आं बायदोंबाथ' नोंथांमोनजोंनो शेयार खालामखागौमोन आरोना उन्दैफोरनोबो आं बेबायदि बायलाबाया खनसेनो बायबाथाय बायो आङो ओमफ्राय बायाबाथाय बाया एसे गोबावैनो थानायानो जायो आरोखि ना आरो आंनाबो बिदिनो बायबाथाय एसे गोबावजोंसो बायनाय जाखायो आं बांद्राय बायलाबाय थाखाया सनाफोर आरो जेब्लानो बायो बायखोमाया आं नोंथांमोननो बायदि खिथाखागोन ओंखायनो फौजि बिथाङाबो मिन्थिखायो आरो माने फैसा मिलायबाथाय लाबाय फैसा मिलायाबा सिरि गोबाव थाबाय आरो जोंनाथ' फैसाफ्रा बारा मिलायलाबायाना गथि लानांगौनि खोथा दङ बैसागोनि नामै बायबाय आरोना ओमफ्राय बे नानिखौ लाग्रा गथ'नो आङो एसे आगोलावसो होखादोंमोन ओमफ्राय आङो ओंखायनो बेनो लाथ'वासै आरोना फिसा बुस्थु लानानै होबाय बेनोबो बेनिफ्रायहाय बायनोसै उनावहाय लास्टाव होबाय थाखायो आरोना बेनोबो आं लायाबाबो एखमबा बेनोसो होबावो आङो माने एसे बाराद्राय दामि नङाबाबो 199 फोरनि टप बिदिनो 199 फोरनि स्कार्ट बिसोरनो मोजां मोनोना फ्रकफ्रा बेखौनो होयो ओमफ्राय बिदिखौनो होनो हायोबा बिदिनो गोजोनो आरोना मानसिखौ लाबाय जखन बेखौबो अननांखागोन ना ओंखायनो आरो बेनिफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै बिथाङानो बुंखादों रायाहाय मानो रायनांगौ आरो बिसिखौ रायनो हायो नामा ओमफ्राय मा होनो गावनो बुङो आरो बैसागोनि बायनानै होदो बिसोरनोबो होननानै आरो मिथिखागौ बियो गोबाव जाबाय होननानै ओमफ्राय एडमिसन लानानै थिग थाक फैसा एसे थानायखाय बायनानै होबाय आरो सनाफोर स' दिनै आंना बेखिनियानोमोन ओमफ्राय माथो होनबावनो ओमफ्राय मा होनो दिनै लाकिलि आङो दैमु बिनानावा बे कमेडियान दैमु बिनानावा बेखौ आङो लोगो मोन्दोंमोन आरोना बेखौ लोगो मोन्दोंमोन माने बिसाराव बेबो शपिं खालामनो फैदोंमोन ओमफ्राय आङो भिडिअ बोरै लानो डाइरेक्ट दागा मागा माने गथ'आबो जा दिगदार खालामगासिनो दंमोन नङाबा एसे सेल्फि लानो सानदोंमोन आङो आफस'स जाबाय आरोना बेबायदि मौका आरो माला मोनबावगोन आं मिथिला सनाफोर मालाबा लोगो मोनबा लानोसै आरो बिथांजों मोना मा होनो दुनियाया गलखा बेयावनो सौग्रुखागोन ना मा होनो सनाफोर स' थेंक इउ स' माच जायफोरा आंनि बेखिनि जाब जुब शेयार खालामनायखौ नायलांबाय माफ खालामदो आरोना गाज्रि मोनदोंबा सनाफोर थेंक इउ